Good evening, guys. Welcome back to my channel. My name is Philo Basumatari. How are you all? All of you okay? Thank you very much. So maybe fine. Okay. So today दिनै जे आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन दिनैनि जे टपिकआ व्हाट इज ए ब्रेन ब्रेना मा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै फोरमायनो सानदों लोगो नोंथांमोन स' भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा दिनैसो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदोलाय लोगो नोंथांमोन आरो नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होयाखैबा थुनानै लादो लोगो नोंथांमोन आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा स' सिङाव थांनानै फल' खालामहैनो हागोन अके दानिया फैदो मेन आयदायाव व्हाट इज ए ब्रेन ब्रेना मा लोगोफोर ब्रेना जाबाय मोनसे प्रडाक्ट सिस्टेम नों ब्रेनखौ इउज खालामबासो नों प्रडाक्टखौ मोनगोन नों इउज खालामाबा नों प्रडाक्टखौ मोना जास्ट आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फर एग्जाम्पल होनो स' बियो मोनसे कलम नंगौना नङा बावहाय रिफिल दङ सिङाव रिफिलनि सिङाव खालि दङ नंगौना नङा लोगोफोर स' नों बे कलमखौ नों जुदि इउज खालामबासो नों लिरबासो नों बे खालिया नों जोबगोन लिराबा नोङो खालिया जोबा बेनि बे थाबाय थागोन नों जोबबासो नों गोदान नों निउ नोङो कलमजों लिरनो मोनगोन नङाबा नोङो गोदानजों लिरनो मोना थिग बेबायदिनो सेम ब्रेनाबो लोगो नोंथांमोन नों बाहायबासो नोङो इउज खालामबासो नोङो प्रडाक्टखौ मोनो नङाबा नों मोना बाहायबासो मोनो बाहायाबा मोना बेखिनि लोगो नोंथांमोन बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान टपिक लानानै फैबाय थागोन लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगोफोर खुलुमबाय